जाहा फुथुला बायदों आबाया मोननैखौबो बायदों नैबे फुथुलानि देलायग्रा नै ओमफ्राय नैबे फुथुलानि मेकआप नै ओमफ्राय नैबे फुथुलानि जि आरो बे जि ओमफ्राय बियो फुथुलानि प्लास्टिकफोर मानोना आबाया दाख्लैसो गोदान बायनानै लाबोदोंना ओंखायनो बिदि प्लास्टिकखौ माबा गारथ'वाखै आरो सोनांगौना बिदि फुथुलाखौ नैबे प्लास्टिकआ बिनि ओमफ्राय नैबे प्लास्टिकआ बिनि ओमफ्राय मिलायगोन बियो बिनि ओमफ्राय बियो बिनि ओमफ्राय इनि आरो आङो नै मोनफा मोनफा देखायखाबाय बियो बिनि होननानै दायो जमा लगायबा सिनायखाबायना आङो दहायथ' खिन्थाखाबाय दायो आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो खुलुमबाय।